नै मोनथारसिगोन माने माबाबाय आरो गेब्लेबाय आरो देन्जार बरिया देखादों हामफेयानो नायनो हागोन लोगोफोर दहाय हामफेया देगासिनोमोन ना जोंहा अनलाखौ नै फाइनालि आं दहायनिफ्रायनो मोनसे भिडिअ एडिटिं खालामगासिनोमोन ओंखायनो लास्लाबनो हायासै आं भिडिअखौ ओमफ्राय मा होखो हामफेनाव सोंसै आङो नै नायनो हागोन नोंथांमोना नैबेहाय माइरं सोमनानै उवालाव होदों आरो ना उवाल ओमफ्राय नैबे जाहैबाय गाहेन बेखौ गाहेन होनो नामा हामफे गाहेन ओमफ्राय दायो बेनिफ्राय लानोसै अबाव थिखोना होनो फाइनालि नायनो हागोन नै जोंना हामफेया उवाल देदों नै हामफेया जोंना उवाल देगासिनो दङ माने दिनै अनलायग्रा ओंख्रि जानो नागिरदों आरो अनला ओंख्रि आरो अनलाजों माजोंलै गाम्बारि बिबार ओमफ्राय बेदर गैया बयलार निमाना अमा बेसा बेयाव बेदर मोनजायो ए आंलाय लकेल दाउजोंसो मोनजागासिगोन खोमा नंदों बरियानो नै उवाल माइरं जोलायनांगौ नामा सोरबा रोङादांलै सिख्लाफ्रा मालाय हामफेया रोंजोबखायो नै उवाल देनोबो मा रोङोथाय ओमफ्राय जि दानोबो रोङो नामाथाय हामफेया नैबेखौ मा होनो बेखौ मा होनो लावथिखौ ए गाहेनसो आंलाय गनद्रायसो होनो सानदोंमोन ओमफ्राय बेलाय ए उवाला इदिसो जायो आरोना उवाल ओमफ्राय गाहेन आयौ अखा हाबाय अखा सोरबा दिंखियावबो देयो खोमालै उवाल माबाखौ बिदिखौ माइरंखौ सोरनावबा आगोलनि फुराना दिंखियाव देनायफोरबो नुलाबायो आं गोथाव जाबाय देनो मोजां मोनबाय गोदान हरलाय खनसे नै मोनथारसिगोन माने माबाबाय आरो गेब्लेबाय आरो देन्जार बरिया देखादों हामफेयानो दे देबायल' था नोङो बेदर होनो मोननायबासो जागौमोनलां अनलाखौ दिनै जाला आङो दाना एसे बोरै सङो हामफेया मोनबाय होनदों नामा हामफेया ए दोखो जाजोब्बायथ' नै मोनाबायबो दायो मोनानि ओंख्रि संसिगोन आरो जोंना हामफेया जानोसै ओमफ्राय बा मेथाइ मोनजालायबाय नोंहा हर मोनसे आंबो हांसो गारमाया आं जानोसै इखो नै हांसो गारमा जाला नायनो हागोन लोगोफोर दहाय हामफेया देगासिनोमोन ना जोंहा अनलाखौ नै फाइनालि आं दहायनिफ्रायनो मोनसे भिडिअ एडिटिं खालामगासिनोमोन ओंखायनो लास्लाबनो हायासै आं भिडिअखौ ओमफ्राय मा होखो हामफेनाव सोंसै आङो नै माबा अन गुन्दै लादों बियो फार्स्टआव मा होनानै संखो खिथादो दे गाम्बारि बिबारखौ खारैजों एवथुमग्रोबाय ओमफ्राय दै होबाय ओमफ्राय दैया गोदौबाय ओमफ्राय दायो अनलाखौ होबाय अनखौ ए दै गोदौखांनायनि उनाव होनांगौ आरो ना नेचारेल नै नोंथांमोन माने बनजों संदो आरो ना अरदाबाव एकदम नेचारेल आरो ना बिदि बनजों संनायफ्रा गोथावसिन जायो ओमफ्राय गेसजों सङाखै आरो गेसफोरजों संनायफ्रा गेस जाबाय थायो मानसिफोरनाव उदैयाव थाब बेमार जायो ओंखायनो बनफोरजों संनानै जानांगौ आरो ना मोजां जायो आरो ने हामफे ए संगासिनो नै मालाय अनला ओंख्रि संनो रोंबावसो ओमफ्राय सबायजों साम'खौ दैज्लाङावसो मोनजासिगोन दाथ' मोनजानाय नंला साम'फोरथ' मोना दायो दुब्लियाव बारा मोनो अबेबा मोननायफ्रा बिलोफ्राव खाथि बिलो थायोबा ओमफ्राय आं नारजिजों अमासो बिराद जानो लुगैदों माला संनानै जागोनथाय हामफेया रोङो होनना बुंदों रोंनायालाय रोंमारो नारजि दोलो मेजेम गावथ' जाबावासो अमाखौ आसोला दे मोजां सं गोथावनो हाथाइसालिनि नोंलाय सौखा मुलि
दैखर गुदिनि आंलाय जोगोलावरि उसुमै बिबार नोङो बारि खनानि आलायनाय दाव आथिङा दाब सेरनि